गुथि जोनोम सान फालिदों PJSABM सोमावसारारि आफादा क'क्राझार बड'फा हाउसआव फरायसा सान फालिदों क'क्राझारनि निउ बासबारियाव गोरिब गुन्द्रा नखरफोरनो खराद राननानै होदों क'क्राझार सल'बाथा गामियाव सोरखारि साख्रि मावनाय सुबुंफोरा गोरिब नखरफोरनो आदार जगायनानै होदों खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनानै दिनैनि रादाबाव बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों रमेन बरा दानिया फैदो आबुं रादाबाव गुथि जोनोम सान फालिदों PJSABM सोमावसारारि आफादा भारत सरकारा 21 सान ताला बन्द होनायनि समावब्लाबो पिपल जॉइंट एक्शन कमिटी फर बड'लेण्ड मुभमेन्टनि गुथि गायसनथि सानखौ खुंफुंनाय जायो प्रथमे आमी पिपल जॉइंट एक्शन कमिटी बड'लेण्ड मुभमेन्टर হৈ পেলাই সকলোকে শুভেচ্ছা যাচিছো সকলোকে নমস্কাৰ আজি एक्चुअली today is the 9th birthday celebration of people joint action committee for Boroland movement এটি দুৰ্ভাগ্য আজি আমি যেনেকা people joint action committee for Boroland movement or জন্মদিনটো ফালিব লাগিছিল এই 21 দিন করোনা ভাইরাস চাইনিজ ভাইরাস লকডাউনৰ কাৰণে আমি হিটো जिमान আমি যেনেকা বিচাৰিছিল এনেকা কৰিব পৰা নাই मंगलबार फुंनि 8:30 रिंगायाव PJSABMनि गाहाय लिंथुमगिरि मुस्रि गर्जन मोसाहारि बिथांनि आखाइजों फिरफिलाखौ उरायहोयो बे गुथि खेब जोनोम सान फालिनाय हाबाफारियाव पिपल जॉइंट एक्शन कमिटी फर बड'लेण्ड मुभमेन्टनि सोद्रोमाफोरा नुजाथि फैनायजों बिथांमोननि गुदि गायसनथि सान हाबाफारिया मोजाङै मोजां जाफुंनानै थाङो थमो 9 बार्थडे এটা এনাউন্সমেন্ট কৰিবলৈ বিচাৰিছি আমি যেহেতু পিপল জয়েন্ট একশন কমিটি ফৰ বড়োলেণ্ড মুভমেন্টক বড়োলেণ্ড সৃষ্টিৰ কাৰণে জন্ম দিয়া হৈছিল 2011 31 মাৰ্চত পিপল জয়েন্ট একশন কমিটি ফৰ বড়োলেণ্ড মুভমেন্টক ওদালগুৰিত হাৰিমু ভৱনত জন্ম দিয়া হৈছিল যেতিয়া জন্ম দিয়া হৈছিল তেতিয়াই আমাৰ পিপল জয়েন্ট একশন কমিটি ফৰ বড়োলেণ্ড মুভমেন্টত 55 বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীক লৈ সেই সংগঠনটো গঠন কৰা হৈছিল বড়োলেণ্ড সৃষ্টিৰ কাৰণে बड'लेण्ड सोरजिनायनि थांखिजों आरो NDABP आफादखौ बड'लेण्ड दाफुंनांगौनि असिलायै हेफाजाब होनो जोनोम मोननाय पिपल जॉइंट एक्शन कमिटी फर बड'लेण्ड मुभमेन्ट आफादा बड'लेण्ड मोननांगौनि बे आफादखौ सिफायनाय जानाय नङा होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो पिपल जॉइंट एक्शन कमिटी फर बड'लेण्ड मुभमेन्टनि कनभेनर बिथां गर्जन मुसाहारि बिथाङा मिनिमाम बा इउनियन टेरिटरि जुदि सृष्टि হলেহেঁতেন আমি পিপল জয়েন্ট একশন কমিটি হিদিনাৰ পৰাই মানে আমি ভাঙি মানে হেক কৰিলেহেঁতেন কিন্তু আমি যেনেকা আশা কৰিছে যেনেকা আন্দোলন কৰিছিল সেই আশাটো স্যাটিসফাই পূৰ্ণ হোৱা নাই এই কাৰণে আজি এই সময়ত পিপল জয়েন্ট একশন কমিটি ফৰ বড়োলেণ্ড মুভমেন্টৰ চিফ কনভেনর হিচাপে আমি ডিক্লেয়াৰ কৰিবলৈ বিচাৰিছে যে আমি বড়োলেণ্ড নোপোৱালৈকে পিপল জয়েন্ট একশন কমিটি ফৰ বড়োলেণ্ড মুভমেন্ট গোটেই বড়োলেণ্ডৰ জাতি জনগোষ্ঠীক লৈ পেলাই আমি আন্দোলন আকৌ কৰিম আৰু আন্দোলনটো আমি সেইদিনা স্টাर्ट কৰিম इलेक्शन हेक होवार लगे लगे बेजों लोगोसे बिथां मोसाहारिया फोरमायबावोदि BTC नि बिसायख'थि थुंगेनायनि उनावनो बड'लेण्ड सोमावसारनायखौ जागायजेन होगोन बे सोमावसारनायाव बर' आरो बांगाल मिया हारिनि सुबुंफोरा गोबारै बिफाव लागोन होननानैबो बिथां मोसाहारिया मोनथिनो होदों क'क्राझारनिफ्राय बिनोजन नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां क'क्राझारनि बड'फा हाउसआव फरायसा सान फालिदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार जोनोम सान थामहिनबा 30 मार्चखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन बोसोरफोराव खुंबोनाय बादि देग्लायबो हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ भारत नाङैनो लकडाउन फोसावनायखौ मान होनानै गुबुन गुबुन जिल्ला मावखुलि दख'रा आफादफोराव फरायसा सानखौ थेलेब-लेबै खुंफुंनायजों लोगोसे क'क्राझार सहराव थानाय मिरु एबसुनि मावख' बड'सा हाउसआवबो मिरु एबसुनि दैदेनगिरिफोरा फरायसा सानखौ मंगलबारनि फुंबिलियाव फालिनाय जायो सिगां बोसोराव जेरैबायदि दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन हाबाफारि लानानै बे हाबाफारिखौ जोनोम सानखौ खुंबोबाय थादोंमोन नाथाय देग्लाय कर'ना भाइरासआ मुलुगनाङै साग्लोबसारनायनि थाखाय जोङो गुबुन बोसोराव फालिबोनाय बायदि जोङो देग्लाय फालिनो थाखाय जोङो सानाखै खालिबोल' जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जेसेबां आसामाव बा आसामनि बाहेरायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलि दं बेयाव आफादनि फिरफिलाखौ दिखांनाय लोगोसे बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय बे हाबाफारि मोननैखौल' जों लाखिदों मानो होननानै बुङोब्ला दिनै भारत नाङैनो लकडाउन जे फोसावनाय सरकारनि जे नियम बे नियमखौबो जोङो फालिनांगोन हाबाफारि बायदि फुंबिलियाव आरज मेथाइ रोजाबनाय आफादनि फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लंफोरनो बिबारजों मान बावनाय हाबाफारिखौ मावफुंनाय जायो
दिनैनि बे सानाव गासै फरायसाफोरनो जों गाहाम हामलायथि बावहरनायजों लोगोसे खावलायनो सानदों बे लकडाउननि समाव गावबागाव न'आवनो थानानै जेन' फरायसाफ्रा स्कुल कलेज इउनिभार्सिटिनि जायफोर फरायसाफोर दङ बिथांमोना गावबागाव फरा बिजाबखौ फरायनायजों लोगोसे गुबुन गुबुन बिजाबफोर फरायनानैनो बे समखौ जेन' बारहोयो बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जों खावलायदों। लोगोसे बे साना जिहेतु बड'फानि जोनोम सान बिनिखायनो बे सानाव गासैबो फरायसा गासैबो बर'नि साननो गोरों बर' माहारिखौ अनसायग्रा गासैबो रायजो राजाफोरनिसिम जोंनि खावलायनाय बड'फानि जे सिमां बर' हारिखौ गेरेमसा खालामनो बे सिमांखौ जेन' जों मोगथाङाव महर होनो थाखाय जोङो बयबो साखाफारा जायो। बे हाबाफारियावनो मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरा बाहागो लायो। क'क्राझारनिफ्राय मन'ज नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। क'क्राझारनि निउ बासबारियाव गोरिब गुन्द्रा नखरफोरनो खराद राननानै होदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय निउ बासबारि गामियाव खराद एबा जानाय आदार जगायनानै होदों। आं बे समाव जोंनि गामियाव दिनैहाय गलाम गरिब सुबुंफोरखौ नोजोर बोनानै जोङो मुलुगाव सोलिनाय कर'ना भाइरासनि गेजेरजों दासिम जेबो गलाम गरिबफ्रा बाहेरायाव ओंखारलांनानै खामानि मावनो मोनाखै। 105 नखरा गामिजों रायजो जानाय निउ बासबारि गामियाव बिथांमोननि गामिनि दोहोनि सुबुंफोरा बयनिख्रुइबो गोरिबसिन नखरफोरखौ सायख'नानै गासै गं 25 नखरफोरनो 8 केजि माइरं, थाव गोथां खावसे लिटार, संख्रि सेरसे आरो साबुन थरसेहै राननानै होनाय जायो होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों। बे भाइरास कर'ना बेमारनि थाखाय जोंहा डिक्लेयार होदोंबाबो दिनै जोङो रेसनखौ रायजो राजाफ्रा मोनजानाय जायाखै। दा बिनि गेजेराव जोंहा जोंजोंनो जोङो दिनै अनलायलायनानै दिनै माखासे गोदोनिफ्रायनो जों गामि दरसेयाव संसार जाबोनाय एसेब्लाबो सानसेनि खराखिखौ 8 केजि खरै थाव साफुन होदों। आं बेखौ दिनै आफादगिरि जानानै बे निउ बासबारि आफादगिरि जानानै आङो गोजोननाय थाबाय। मुलुगनाङै कर'ना भाइरास एबा कभिड-19 बेरामा मुलुगावनो समखिखांनाय लाबोदों। जाउनाव बेनि जोहैनो आसामाव 21 साननि थाखाय ताला बन्द फोसावदों। ताला बन्दखौ लानानै माखासे हाजिरा मावनानै जाग्रा गोरिब गुन्द्रा नखरफोरा मोनजायै थासारिजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। दिनै जोंनि निउ बासबारि गामियावहाय दिनै 105 घरानो दङमोन जोंनि फरियाला। ओमफ्राय दिनै गामियावहाय साब्रै साबासोल' धोनि दङ। जों माखासेयानो गोरिब गुन्द्रा हाजिरा मुजिरा मावाबानो जोङो जानोबो गैया। दा बेनि थाखाय साब्रै साबासो बिदा फंबाय बिसोर धोनिया जों गोरिबनो एसे साननै सानथामनि खरादबाबो अनसुंथाइ होनो हादों। बेखौ जोङो दिनै गोसो गोरबोजों गोजोननाय मोन्दों। बे थासारिखौ नोजोर बोनानै निउ बासबारि गामिनि धोनि नखरनि बिदा फंबाय फारियै फिथा लारु सिथाव आरो मिनिसोरां बिथांमोना जथायै गासै 25 नखरफोरनो माइरं 8 केजि थाव, आधा लिटार संख्रि सेरसे, साबुन थरसेनि खरादखौ राननानै होयो। क'क्राझारनिफ्राय मन'ज नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। क'क्राझारनि सल'बाथा गामियाव सोरखारि साख्रि मावनाय सुबुंफोरा गोरिब नखरनो आदार जगायनानै होदों। क'क्राझार जिल्लानि दतमा पुलिस थानानि सिङाव थानाय सल'नि बाथाबारि गामिनि साख्रि आवला बिथांमोना गासै गं 3 गामिनि सालनि बाथाबारि, बेलथारि आरो 2 नं बाथाबारि गासै 32 गोरिब नखरफोरनो आदार जगायनानै होदों होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों। ओमफ्राय आङो जोंनि सालानि बाथाबारि गामिनि हाजिरा मावनानै जाग्रा गोरिब सुबुंफोरनो 10 केजि माइरं, 1 केजि दालि, बिदिनो 1 केजि संख्रि आरो पियास, बानलु, साबुनजों लोगोसे नांथारगौ मुवा बिथांमोननो आङो आंनिफ्राय जि हायो दिनै 32 नखरनो जोङो नैबे गामियाव राननानै होफैनाय जादों। आसामनि सावस्रि मन्थ्रि आरो रांखान्थि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिथोन होनाय बायदियै बिटिसिनि सिनियर एडमिनिस्ट्रेटिभ एस'सिएसन दमासु ब्रह्म, जगदीश चन्द्र ब्रह्म, आजिरा मोननाय फोरोंगिरि आरो अलंबार ब्रह्म पिता एनटिपिसि सालबारि बिथांमोना अलखदनि समाव गासै गं 3 गामिनि बयनिख्रुइबो गोरिबसिन हाजिरा मावनानै जाग्रा गासै 32 नखरनो माइरं 10 किल'ग्राम, संख्रि
1 किल'ग्राम आलु 1 किल'ग्राम आरो गोथां थाव खावसे लिटार सामब्राम खावसे किल'ग्राम साबुन थरसे बानलु फुवासे राननानै होयो होननानै जों नोंसिम खौरां मोनफैदों। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा फाइनान्स मिनिस्टारा जोंनि स्टेट गभर्नमेन्टखौ जेरैबायदि इन्सट्राक्सन होदों साफ्रोमबो इमप्लयिया जेरै बयखौबो माने सासेयाव साब्रै साबा जायहा जेसेबां केपासिटि दं जोंखौ हेल्प होनो थिननायखाय जोङो बिथांनि बिबुंथिखौनो मानिनानै जोङो जेसेबांखिनि केपासिटि बेखौ जोङो दिनैहाय माने जोंनि माबानिफ्राय थरफनिफ्राय जेसेबां केपासिटि बादि हिसाबै जों गरिबफोरखौ सहाय होथावथाव हिसाबै जों बेखिनिखौनो माने सालानि बाथाबारि बे अनसुंथाइखौ होनो मोननानै बिथां दमासु ब्रह्मआ गोजोननाय मोनदों होननानै जोंनि खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो आरो गामिनि गोरा बिथाङाबो अनसुंथाइखौ मोननानै हामलायथि बावो अनसुंथाइ होगिरिफोरखौ। क'क्राझारनिफ्राय बिनोजर नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिफ्राय दानिया सम सफैबाय बिदाय लानायनि बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननि सोमोन्दै मोजां मोननाय आरो सिबिनायखौ फिन बावहरफिनबाय आरो उननि रादाब नोंथांमोनखौ लोगो मोननाय मोजांजों दिनै एसेबां फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।